दिनैनि बे गेवलां आफादखौ दैदेननाय दुलाराय बर' दा आं बाथ्रा फंसेल' बुंनो नागिरदों। मानोना आं रायजोफोर जाय जेसेबांखि बाथ्रा बुंलांथों मानो जोंनि बे बिटिआरआव शान्ति सम्प्रिति आरो उन्नतिनि बाथ्रा लानानै जेरैबादि जोंनि दैदेनगिरिफ्रा आगान सुरदों बेयाव मोनसे ओंथिगोनां बाथ्रा हाबनानै दं। बे बिटिआरआव जोंनि जाय मानसिफ्रा थानानै दङ बिसोर जोंनि बयबो आंगो एबा जोंनि बर' हारिनि दासिमबो जारिमिनाव जेसेबां सिनायथि होलांदों बे सिनायथि होनाया दासिमबो आबुं नङा। जों मोनसे बाथ्राखौ बुंबाय थायो, पण्डितफ्रा बुङो जे बर'फ्रानो खुरबट हरबट तिब्बत बेफोरनिफ्राय फैदों होननानै बुङो। नाथाय बे खुरबट हरबट तिब्बत जाय जेनोखि जाबानो बे बर' हारिया गोबां समनिफ्राय बे जोंनि भारत महाभारत बे समनिफ्राय जों बे रायजोआव दं, रायजोबो खुंदोंमोन। बर' हारिया गेदेमा हारि, बर' हारिया काब्यिक जुगनिफ्राय ब्रिटिश जुगावबो एबा राजकीय जुगावबो बर'आ गेदेमा नेरसोन दिन्थिबोदों जेरैबो जेरावबो। आरो दिनैबो बे सिमांखौनो लाखानानै जाखांफिननो थाखाय राजतन्त्रनिफ्राय गणतन्त्रआव जों आगान सुरनायाव जोंहा जेरैबादि हाबाफारि लानांगौ बे हाबाफारिनि थाखाय जोंहा शान्ति सम्प्रिति आरो उन्नतिनि बाथ्रा सफैदों। बे गणतन्त्रनि जुगावबो जोङो गोदोनि दिनाव जेसेबां हाबा मावदोंमोन गेदेमा बेबादिनो जों मावफिनलांनांगोन। बर' हारिखौ फिसा हारि म्लेच्छ हारि ओरै होननानै जोंखौ बुंदोंमोनब्लाबो आसल बाथ्राखौ जुदि जों दिन्थियोब्ला जों मोननो हायो जोंनि बर' हारिया जेरैबो गेदेरमोन। जेबो बिथिङाव बांसिन कन्ट्रिबिउसन होनाय सोदोबनि खेथ्रआव एबा रायजो खुंनायनि खेथ्रआव जेरैबो बिथिङाव जोङो भारतनाव जोङो कन्ट्रिबिउसन होदों। बे हिसाबै गोदान पण्डितफ्रा बुंनो सानदों जे बर' माने ग्रेट, बर' माने बै बडल' नङा, बर' माने ग्रेटार हारि। जों जुदि गिबियै जुदि जोङो ओंथिखौ साननानै नायब्ला जों नुनो मोनो मा जे जोंखौ जाय मानसिफ्रा गुबुन सानदोंमोन बे गुबुन मानसिफ्राबो जोंनिसो मानसिमोन। माबाफोर हाबाफारि एबा गोरोन्थि साननायनि गेजेरजों जोंनिफ्राय गावनानै थांनानै बिथांमोनहा जोंखौ गुबुन हारि साननानै जोंनि आंगो आखलखौ बेखौ नागारना थादों। उदाहरन स्वरुपै बुंनो हायो, थांनाय एनआरसियाव जोंनि आखायाव तथ्य दं। जाय मानसिफ्रा जाय अना बर'फ्रा बर'खौ नायनो हागोन बिसोरनि बिमा बिफाया गासिबो बर'जोबमोन। दाबो DNA खालामनानै नायोब्ला नुनो मोनगोन आसाम मुलुगाव दाबो बर'नि सिनायथियानो बांसिन दं। दा बे जोंनि आंगो सिनायथिखौ जों जेसे दिनसिम मिथिनो हाया एसे दिनसिम जोङो फारागथियाव थाबाय थागोन, जोङो मिसआन्डारस्टेन्डिंनि गेजेराव थाबाय थागोन। बेनिखायनो जों बे आंगो बाथ्राफोरखौबो जों मिथिनांगोन। जोंनाव बेबायदि फाराग गैया। जों बयखौबो लानानै जोङो दावगालांनायनि बाथ्राखौ सिमां नङा, अब्लासो जोङो गेदेरमोन। जों दाबो गिदिरैनो थानांगौ आरो इयुनाव बिनिफ्राय देरसिन जानानै थानांगौ। बे सिमांखौ लानानै जोंनि दैदेनगिरिफ्रा आवगायगासिनो। दा बेखौनो बुंनानै आं फोजोबबाय। जोंनि गृह मन्थ्रिया सफैबाय, बे हिसाबै आं नोंथांमोनखौ दिगदार होनानै आंनि बाथ्राखौ बहायनो फोजोबबाय।
बर' थुनलाइ आफादनि मानव गेदेर आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जोंनि दिनैनि गेवलां मेलनि गाहाय आलासि बिथांमोना जोंनि गेजेराव सफैबाय आरो बिथाङा जोंनि जौसाङाव गाखोनाय लोगो लोगो आङो माखासे स्ल'गान होगोन, ओंखायनो नोंथांमोनखौबो आंजों स्ल'गानखौ होफानो थाखाय आं खावलायहरबाय। উপস্থিত সন্মানীয় ৰাইজ, আমাৰ মুখ্য অতিথি তেখেতে আমাৰ মাজত আহি পাইছেহি। তেখেতে ষ্টেজত উঠাৰ লগে লগে সকলো ৰাইজক মই যি শ্লোগান দিম এই শ্লোগানত আপোনালোকক সহযোগ কৰিবৰ কাৰণে মই অনুৰোধ জনালোঁ। दसे उनाव बिथाङा सफैगोन आरो सफैनाय लोगो लोगो जों बयबो बिथांखौ बरायनानै जों स्ल'गान होगोन। ओंखायनो नोंथांमोनखौ आङो थियारि थानो थाखाय गुरैयै खावलायहरबाय। गोजोन्थों। रायजो राजा नोंथांमोन, जोंनि मानव गेदेर गाहाय आलासि बिथाङा जोंनि गेजेराव सफैसिगोन। ओंखायनो जों दसे उनाव बिथांखौ बरायनानै जोङो स्ल'गान होगोन। ओंखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ खनसे जिरायनायनिफ्राय सिखारनानै आंजों स्ल'गानाव बयखौबो बाहागो लाफानो थाखाय आं खावलायहरबाय। Testing. मोसाग्रा हानजाखौ सानजाजों थांनाय स्टेजआव थियारि जाफैनो थाखाय आं खावलायहरबाय। जोंनि मोसाग्रा हानजा नोंथांमोनखौ साखाफारा जानो थाखाय खावलायहरबाय। जोंनि गाहाय आलासिया जौसाङाव फैनायनि उनावनो जों नोंथांमोनखौ खावलायगोन आरो जोङो खावलायनाय लोगो लोगो नोंथांमोननि बारदै सिख्ला मोसानाय बेखौ जोङो दिन्थिफुंनो खावलायगोन। ओंखायनो बयखौबो आङो साखाफारा जानानै थानो थाखाय गुरैयै खावलायहरबाय। সন্মানীয় ৰাইজ, আমাৰ মুখ্য অতিথি আমাৰ মঞ্চত তেখেতে অহাৰ লগে লগে মই শ্লোগান দিম। সেয়েহে সকলো আপোনালোকক মোৰ শ্লোগানত সহযোগ কৰিবৰ কাৰণে অনুৰোধ জনালোঁ।
गासैबो जेन सिरिबाङै जोंनि गाहाय आलासिखौ बरायो बेनि थाखाय आङो गुरैयै खावलायहरबाय। मोसानाय हान्जाखौ आं खावलायनायनि उनावसो नोंथांमोननि मोसानायखौ दिन्थिफुंनांगोन, ओंखायनो आं साखाफारा जानो थाखाय खावलायहरखाबाय। नोंनिया होनोसै केंद्रीय गृह मंत्री जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद केंद्रीय गृह मंत्री जी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद अमित शाह लॉन्ग लिव, लॉन्ग लिव अमित शाह लॉन्ग लिव, लॉन्ग लिव अमित शाह लॉन्ग लिव। जय बर' हारिनि, जय बर' हारिनि, भारत माता की, भारत माता की। बयखौबो गोबारै आङो स्ल'गान होनो खावलायबाय। जय बर' हारिनि, जय बर' हारिनि, एबसु लॉन्ग लिव, एबसु लॉन्ग लिव। केंद्रीय गृह मंत्री जी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद केंद्रीय गृह मंत्री जी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद अमित शाह जी लॉन्ग लिव, अमित शाह लॉन्ग लिव। लॉन्ग लिव जय बर' हारिनि, जय बर' हारिनि, भारत माता की, भारत माता की। एबसु लॉन्ग लिव, एबसु लॉन्ग लिव। गोजोन्थों। अब मैं केंद्रीय गृह मंत्री जी को बडौफा उपेंद्र ब्रह्म की प्रतिमा पर पुष्पांजलि अर्पित उन्हें श्रद्धांजलि देंगे। অসমৰ সন্মানীয় মুখ্যমন্ত্ৰী তেখেতকো अर्पणजलि কৰিব কাৰণে মই অনুৰোধ জনালো। বিটিআৰনি गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांखौबो आङो बड'फानि सेराव बिबार बावनो थाखाय खावलायबाय। देवी और सज्जनों, भारत सरकार की माननीय केंद्रीय गृह और सहकारिता मंत्री श्री अमित शाह जी पधार चुके हैं। हम उनका हृदय से स्वागत करते हैं। आपसे निवेदन है कि कृपया मंच पर अपना आसन ग्रहण करें। मैं অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী দেৱক আসন গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে অনুৰোধ জনালো। रायजो राजा नोंथांमोन बयबो खनसे गोबारै खालामनानै जोंनि गाहाय आलासिखौ बरायनो खावलायहरबाय। गोजोन्थों। अब मैं निखिल बोरो छात्र संघ की माननीय अध्यक्ष श्री दीपेन बोरो से अनुरोध करता हूं कि वे माननीय केंद्रीय गृह और सहकारिता मंत्री श्री अमित जी शाह का औपचारिक स्वागत करें। श्री दीपेन बोरो जी आर'नाइ बोरो पागोरी और एपिग्राफ भेंट कर उन्हें सम्मानित कर रही है। देवी और सज्जनों, कृपया जोरदार तालियों के गड़गड़ाहट साथ माननीय गृह मंत्री जी का भव्य स्वागत करें। धन्यवाद। अब मैं बीटीआर की माननीय प्रमुख श्री प्रमोद जी खाम और इंडिसल भेंट कर माननीय गृह मंत्री जी का अभिवादन करेंगे।
बयबो आखाइ खबनानै बरायनांगौ अब असम के कैबिनेट मंत्री श्री उर्खाव ब्रह्म जी इंडिकट अर्पित कर माननीय गृह मंत्री जी का अभिवादन करेंगे। অসমৰ আটাইতকৈ লোকপ্ৰিয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাদেৱক সম্বৰ্ধনা জনাবলৈ সাধাৰণ সম্পাদক শনীন্দ্ৰ বসুমতাৰী ডাঙৰীয়াক মই অনুৰোধ জনালোঁ। তেখেতক আৰণ্যাই ইণ্ডিকট খাম বড়ো টুপি আৰু এপছুৰ প্ৰতীক ঢাল আৰু তৰোৱালেৰে মুখ্যমন্ত্ৰীক সম্বৰ্ধনা জনাইছে। তেখেতলৈ ধন্যবাদ যাচিলোঁ। मुख्यमंत्री देवलय धन्यवाद ज्ञापन करिलो। अब हम प्रस्तुत करेंगे पारंपरिक बोलो नृत्य बर्थडे शिखला जिसे रिसेप्शन कमिटी के सदस्य प्रस्तुत करेंगे। बर्थडे शिखला मोसानायखौ दिन्थिफुंनो थाखाय आङो खावलायहरबाय।